So welcome back again video सायाव दिनै आं मोनसेल निउज कभार खालामगोन जायबा नोंथांमोना बी बॉयज नि गोबां कन्ट्रोवर्सी नुगासिनो दं जानांगौ माने फेसबुक नि गेजेरजों आरो गोबां मानसिफोरानो मिन्थियाबो जानो हानाय आरो गोबां मानसिफोरानो नुदोंबो दा माने जायबा कन्ट्रोवर्सी जागासिनो बी बॉयज नि सायाव बेखौला नोंथांमोननो एक्सप्लेन खालामजोबनानै होगोन आङो मोजाङैनो फार्स्टआवनो लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट चेनेलाव मोनसे पडकास्ट फैदोंमोन बी बॉयज बिथांनि नोंथांमोनाथ' नुखादोंआनो माने जायबा बे चेनेलाव भिडिअ नायबाय थायो गोबां पडकास्ट भिडिअ लाबोबाय थायो बे लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट चेनेलाव आरो बिथांमोनाबो गोदानसो बोसोरसेल जादों एसेबांखिनि दाबो माने मोजाङै एक्सपार्ट जायाखै आरो बिथांमोना पडकास्ट लानायफोरावबो किन्तु बेयावनो माने बे भिडिअनि गेजेरजों गोबां कन्ट्रोवर्सी जादों दे दा बी बॉयजनि मोनसे पडकास्ट फैदोंमोन ना बेबो डिलीट खालामबाय बे चेनेलनिफ्राय 40-45 मिनिटसो जादोंमोन बे बी बॉयजनि पडकास्टआ आरो बेनि गेजेरावनो गोबां मोजां खोथा बुंलांदों दे नाथाय मोनसे खोथानि थाखाय बिथाङा माने फासिनानै दं मानो होनना बुंबाथाय एबसुनि सायाव खोथा एसे बुंदोंमोन आरो जायबा जों माने बी बॉयजनि पडकास्ट फैदों नालाय बिथांनि लाइफआव फार्स्ट टाइम पडकास्ट नुदों दे आगोलनिफ्राय खेबसेबो नुवाखै बिदि माने इन्टारभिउ होनाय आरो सोरनिबा चेनेलाव जायबा पडकास्ट लाग्रा अनार माने बे चेनेलनि अनारा गोबां मानसिफोरानो सानदोंमोन आरो जे बेखौ माने बी बॉयजनि सायाव गोबां खोथा सोंगोन नालाय अनारा बेयाव सानदोंमोन आरो बी बॉयजनि जार्निफोरनि सायाव सोंगोन नामा माने गोबां मानसिफोरानो एक्साइटेड जाना दंमोन किन्तु बी बॉयजनि इउट्युबनि जार्नि बेफोरनि सायाव माने बिथांनि पार्सनेल होनजाया बेखौ माने बिथांनि सायाव माने जेबो कुइसन खालामाखै जे बिथाङा माने हारिनि सायावसो कुइसन खालामदों आरो हारिनि सायावसो खोथा लाबोनाय जादों बिथांनि पडकास्टनि गेजेरजों माने बी बॉयजआबो गाव हारिनि खोथा सोंबाय नालाय बिथाङाबो हारिनि खोथा बुंनायावनो एबसुनि खोथा ओंखारदोंमोन बे एबसुनि खोथा ओंखारनायाव माने मोनसे खोथायाव फासिना दं आरो बिथाङा फार्स्टआव नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो अब्ला इजियावनो बुजिगोन एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोवर्सी बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन किन्तु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टीजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो नैबे टाइमाव कन्ट्रोवर्सियेल बेयो किन्तु बेयो थार बाथ्रा आं जिखिनाखौ नुहुरदों नैबे टाइमाव किन्तु बेखौ जोङो सानना नायनो गोनां बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा जों बेफोरखौ माने एकदम बेफोर फिसा पार्ट्सफोरानो जोंनि हारिनि बिराद गिदिर गोहोम माने नोंथांमोनाथ' बी बॉयजनि भिडिअखौ नुखाबायानो बिथाङा बुंदोंमोन नै बे साननैसोनि गेजेरावसो होनदों दे बिथाङा माने आगोलनिखौथ' बुङाखै आगोलनि एबसुखौ बुङाखै बे साननैसोनि माने गेजेरावसो नुदों होननानै बुंदों आरो बिथाङा माने गोबां बिदिनो पलिटिक्स पार्टिजों माने बिदिनो हेफाजाब होनाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो गोबां भिडिअ आं नोंथांमोननो दा दसे थाना मोनसे भिडिअ देखायगासिनो बिथाङाबो माने गोबां ससियेल मिडियानि गेजेरावनो जों नुयो नालाय दा जेरै आंबो नोंबो गोबां मानसिफ्रानो फेसबुकफोरनि गेजेरजों दैलि नुगासिनो बे साननैसोथ' माने इलेक्शना फैथारबाय आरो गोबां दावराव दावसियाबो माने ससियेल मिडियानि गेजेरजों बारा जादों सोरबा गारि बुख्रेबनाय सोरबा माबा माबि बायदिसिना बिदिनो नांलाय खमलायफोरखौ जेरै नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय दिनै खाग्राबारि एबसुआ गामि केम्पिं खालामबाय थादों गामि केम्पिं खालामनाया जेनेबा बिजेपिनि अफिस बुख्रुब बा गामि बुख्रुब होनासो एबसुआ फोरोंदों नामा इमान गामिया खाग्राबारि अफिसाव गियानि मानसि दोङोबा दिनै बेखौनो फोरोंगौमाय नामा गामियाव केम्पिं खालामनाय माने बिसोर गामियाव केम्पिं खालामबाय थादों एबसु अफिसा दिनै होमबा राजनितियाव हाबनानै एबसुआ राजनितियाव हाबनानै बिजेपिनि अफिस बुख्रुब बा गारि बुख्रुब होना बेफोरखौ फोरोंबोदों नामा बेयाव इमान गियानि मानसि दोङोमोनबा दिनै बेखौनो घटनाय मानो जादोंमोन किन्तु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टीजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो नैबे टाइमाव कन्ट्रोवर्सियेल बेयो किन्तु बेयो थार बाथ्रा आं जिखिनाखौ नुहुरदों नैबे टाइमाव किन्तु बेखौ जोङो सानना नायनो गोनां बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा बेफोरबायदि भिडिअफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङाबो नुबाय थायो नालाय बेनि सायावनो एसे बुंदोंमोन किन्तु एसेबांखिनि गाज्रिबो बुङाखै दे नोंथांमोना 45 मिनिटनि भिडिअनि गेजेराव गोबां खोथा बुंलांदों किन्तु बेनि गेजेरावनो मोनसे फिसा क्लिपखौ दानस'नानै माने पुराबो गैया क्लिपआ बे ससे क्लिपखौ दानस'नानै माने गोबां मानसिफोरा माने भाइराल खालामगासिनो आरो जुदि फुल भिडिअ नायोब्लाथाय माने भिडिअआ एसे आलादा जायोमोन किन्तु नोंथांमोना माने ससे क्लिपनि थाखाय
बेखौ गोबां मानसिफोरानो गाज्रि मोनदों दै जायफोरबा माने फुल क्लिप नुवाखै नोंथांमोना फुल क्लिपखौ नायबाथाय माने गोबां मानसिफोरानो एप्रिशिएट खालामदोंमोन फार्स्ट समाव नाथाय बे फिसा क्लिपनि थाखाय गोबां मानसिफोरानो आरो उल्था जालांबाय आरो माने बेनि गेजेरावनो गोबां मानसिफोरानो सापर्टबो होदों नंगौ नंनाया जायफोरबा फुल भिडिअखौ नुदों आरो बेनि गेजेरावनो सोरबाबा दुखु मोनदों नोंथांमोना खिन्थु फुल भिडिअखौ नायनांगौमोन आरो बिथाङा मानि थाखाय बुंदों बेखौ बर'नि गेजेराव नाम्बार 1 इउटुबार होननानै मिन्थियो नालाय बेखौ खिन्थु बेना माने दाया एसेयावनो बुहुत गिदिर जासिगोन आरो मिन्थिनाय बायदिब्लाथाय माने बयबो सिनायजोबखायो नालाय बेना माबा मोनसे जुदि फिसा मिस्टेक जाबानो बेखौ जोबोर गिदिर खालामसिगोन बयबो बखिनायनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रानो सापर्टबो खालामदों दे मानो होनना बुंबाथाय माने बिथांमोना माने बे बुंनायजों गोरोबनाय बायदि मोनदों खोमा लोगोसे नोंथांमोनहा फुल पडकास्टखौ नायबाथाय मिन्थिगौमोन खोथाया मा मारमोन मानि थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंदों माने ओरैनो डाइरेक्ट मोनसे फिसा क्लिपनि थाखाय माने बिथाङा उल्टां पुल्टां जाना दं आरो गोबां मानसिफ्रानो सोरबा मोजां मोनगोनब्लाबो गाज्रि मोननाय जाना दं सोरबा गाज्रि मोनगोनब्लाबो मोजां मोननाय जाना दं बेफोरबायदि जानानै दङ नोंथांमोना माने फुल पडकास्टखौ नुनांगौमोन गोबां मानसिफ्रा नुवाखै ओरैनो माने 10-15 हाजार जन मानसिफ्राबो नुदोंना नुवाखैथाय जायखिजाया माने 7-8 हाजारल' थांनाय नुदोंमोन आं भिउखौ दा बे भिडिअआबो डिलीट जाबाय माने पडकास्ट लानाय भिडिअआबो डिलीट जाबाय लाइफ एन्ड लार्निं चेनेलनिफ्राय दा नोंथांमोनाबो दा भिडिअखौबो पुरा नुफिननाय नंला जेखि जादोला दा जेसेबांखिनिखौ आं मिन्थिदों बेखौ आं नोंथांमोननो एजियावनो माने एक्सप्लेन खालामनानै होदों लोगोसे बेनि सायावनो जुदि माबा मोनसे आपडेट मोनबावोब्लाथाय आं नोंथांमोननो थाबैनो आपडेट खालामनानै होगोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो जुदि माबा मोनसे इनफरमेसन मोनबाथाय आं नोंथांमोननो थाबैनो आपडेट खालामनानै होगोन